गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ, थांनाय गोबाव साननिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव थानाय बारग' एनडिएबिफोरा गावसोरनि मोननो गोनां मोनथाय आरो एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएबिफोरखौ थाबैनो उदां खालामनो नांगौ होननानै गोख्रों सोमावसारबोबाय थानायखौ नुनो मोन्दोंमोन आरो बे समावबो बारग' एनडिएबिफोरा एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि एबा बिटिआरनि सासे सागानगिरि रन्जन दैमारिखौ फैगौ 15 आगस्ट भारत उदांस्रि सान एबा गामोननि सिगांनो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामथारनांगौ होनना गोख्रों सोमावसारनाय दिन्थिदों। बेजों लोगोसे बारग' एनडिएबिफोरनि मोननो गोनां अनसुंथाइ आरो एनडिएबि मुंख्लंफोरनि नखरफोराव थाबैनो 5 लाख राङै मोननो गोनां मोनथायफोरखौ होनो नांगौ होनना गोख्रों रावजों खावलायदों बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा। जुदि बे खामानिखौ सरकारा थाबैनो मावफुंना होआ एबा बिटिआरनि गोजोन गोरोबथानि दफा बायदियै मावफुङा, अब्ला फिन राजा लामायाव ओंखारनानै गोख्रों सोमावसारनायनि हुमखि होबावो बारग' एनडिएबि बिथांमोनहा। मख'नो गोनांदि बर'नि गोजोन गोरोबथा बिटिआरआ दिनैसिम गोरोबथा जानाया बोसोरसे खावसे बारलांबाय। थेवब्लाबो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय गावसोरनि जिउखौ बावसोमबोनाय आरो गोजोन गोरोबथायाव होनाय रादाय बायदियै दिनैसिमबो मोननो गोनां मोनथायफोरखौ मोननो हायाखै होनना बारग' एनडिएबि बिथांमोना गोख्रों रावजों बुंथिबावो। दानिया फैबावदो, नेपाल हादराव थांनाय 10 आगस्तनिफ्राय जागायना 14 आगस्तसिमनि गेजेराव जालांनाय इन्टारनेशनेल चेम्पियनशिप 2021 खारनाय बादायलायनायाव देरहासार जाना सनानि मेडेल आवथायनो हादों बर'नि आगोमा फिसा खनजलता बर' बिथाङा। मख'नो गोनांदि नेपाल हादरनि काठमान्डुआव खुंफुंजानाय नेपाल हादरनि नेशनेल स्पर्ट्स काउन्सिलनि हेफाजाबाव 7 बोसोरनिफ्राय 80 बोसोर बैसोनि हौवा आरो हिन्जावफोरनि खारनाय बादायलायनाया जादोंमोन। बिनिनो 40 बोसोरनिफ्राय 50 बोसोर बैसोनि गेजेराव 100 मिटार, 200 मिटार गोजान खारनाय बादायलायनायाव बाहागो लादोंमोन उदालगुरि जिल्लानि बकटपारा गामिनि थागिबि खनजलता बर' दैमारिया। बे बादायलायनायावनो बिथाङा देरहासार जानानै सनानि मेडेलखौ आवथायनो हायो। बिथांनि देरहासार जानाया भारत हादरजों लोगोसे आसाम आरो बिटिआर ओनसोलावनो गोजोनग्लाय लाबोनो हादोंमोन। गुबुन फारसे खौरां मोननो हानाय बायदिब्ला बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर'आ मुलुगनां खारनाय गेलेगिरि खनजलता बर'नो 2 लाख रां अनसुंथाइ होनो थाखाय फोसावबाय। बेजों लोगोसे बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारिया खनजलता बर'निसिम साबायखर बावहरो। दानिया आरोबाव फैबावदो, बिटिआर ओनसोलनि गोबां जायगायावनो नागारनो रोङै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाउनाव गोबां सुबुंफोरानो दैबाना लोमजानानै थानो जानो गोबां खैफोद जानानै दङ आरो बे समावबो खौरां मोननो हानाय बायदिब्ला चिरां जिल्ला खुंग्रिं बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय दैसुंगुरि गामियावबो थांनाय हरनिफ्राय दैबानाजों लोमसावजानानै गामिनि सुबुंफोरनि गोबां खहा खालामदों आरो जाग्रा आदार जागायना दोननाय माइ, दाउ, अमा आरो न' बांनि गोबां खहा खालामलांदों। आरो दिनै बे दैबानाजों खहा जानांनाय एबा भुगिनांनाय सुबुंफोरनि नखराव थांनानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया थांनानै खौरां लाहैदों होनना खौरां मोननो हादों। मख'नो गोनांदि रायजो राजाफोरनि दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि नखराव थांनानै रन्जित बसुमतारिया खौरांगिरिनि गेजेरजों बुङोदि दैबानाजों भुगिनांनो गोनां जानाय सुबुंफोरनि थाखाय जिल्ला बेंगिरिनिसिम खौरां हरना रिलिफ हानजा दैथाय हरगासिनो होननानै फोरमायो। लोगोसे बिनि राहा लामाखौ बिटिआर सरकाराबो लागोन, बिनिखायनो जेबो जिंगा सिनांगौ गैया होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों रोखायै फोरमायो। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो, गावनि असे फिसौआनो गावनि असे बिबौखौ बुथारदों। बे जाथाया सोमजिदों क'क्राझार पुलिस थानानि सिङाव थानाय नायगाव आमगुरियाव। जाथायनि सोमोन्दै मिन्थिनो मोननाय बायदिब्ला 60 बोसोर बैसोनि गावनि बिबौखौ 24 बोसोर बैसोनि सासे फिसौआ बुथारदों आरो दा बुथारगिरिखौ पुलिसा खानो हाबाय होनना खौरां मोननो हादों। पुलिसा फोरमायनाय बायदिब्ला गावनि बिबौखौ बुथारखांनायनि उनाव नखरनि सोद्रोमाफोरखौबो बुथारनो नाजादोंमोन होनना मिन्थिनो हादों। दानिया आरोबाव फैबावदो, चिरां पुलिसनि गोख्रों संदाननायाव आरोबाव सिक्किमनिफ्राय सा 19 लांखारजानाय गथ'साफोरखौ
15 आगस्टनि आगोलनो बोखांनो हाबावदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलनिफ्राय लांखारजानाय सा 19 गथ'साफोरखौ सिक्किमनि दाब दाब जायगानिफ्राय आरोबाव बोखांनो हायो। बे खौरांखौ थांनाय शुक्रबाराव चिरां जिल्लानि सदर काजलगावआव थानाय जिल्ला पुलिस नायदिंगिरि मावखुलियाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों आसामनि स्पेसियेल डिजिपि August14 बिथाङा मिन्थिहोदों। बोखांनो मोननाय सा 19 गथ'साफोरनि गेजेराव सा 10 हिन्जावसा आरो सा 9 हौवासामोन। बिनि गेजेरावनो 5 बोसोरनि उन्दै गथ'साजों लोगोसे बिमाखौबो बोखांनो हायो होनना पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों पुलिसआ फोरमायबावनाय बायदिब्ला गथ'सा लांखारनाय जाथायाव लोब्बा थानाय दायनिगिरिखौ पुलिसआ थांनाय माखासे साननि आगोल खानो हानायनि उनावनो गुबै जाथाया सोराङाव फैनायनि उनाव आसाम पुलिसआ थांनाय 7 आगस्टनिफ्राय 12 आगस्टसिम गोख्रों संदाननायाव गथ'साफोरखौ बोखांनो हाबावदों। बेजों लोगोसे August14आ बुंबावो दि गथ'सा लांखारनाय जाथायाव चिरां जिल्लानि देवस्रि ओनसोलनि माखासे सुबुंफोरा लोब्बा दं होननानै मिन्थिहोनायजों लोगोसे बिसोरनि हेंथायै गोख्रों संदाननाय खामानिया सोलिगासिनो दं होननानैबो फोरमायो। मख'नो गोनांदि थांनाय जुलाइ दानावसो चिरां पुलिसआ सिक्किमनि गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 42 उन्दै गथ'साफोरखौ बोखांनो हादोंमोन। दानिया आरोबाव फैबावदो बरमा फरायसालिमायाव मुलुगनां थाखोनि सोलोंथाइ लानो थाखाय खाबु जाबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमायाव थांनाय 2020 मायथाइनिफ्रायनो बर' आयदायाव पोस्ट ग्रेजुवेट लानो हानायनि सुबिदाखौ होदों। बिनिखायनो जायफोर फरायसा फरायसुलिफोरा रांखान्थियारि बिथिङाव गोग्लैसोनायनि जाउनाव गुवाहाटी मुलुगसोलोंसालि, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि, तेजपुर मुलुगसोलोंसालिफोराव मुं थिसननो हायाखैमोन बिथांमोना दा बरमा फरायसालिमायावनो पोस्ट ग्रेजुवेटखौ लानो हागोन होननानै बर' बिफाननि गाहाय सामलायगिरि कबिता रामसियारि बिथाङा फोरमायदों। मख'नो गोनांदि बोसोरफ्रामबो सा 25 फरायसाफोरखौ पिजिनि थाखाय मुं थिसननायखौ लानाय जायो होनना बिथाङा मिन्थिहोबावो। बेजों लोगोसे बरमा फरायसालिनिफ्राय उथ्रिसारना गोबां फरायसा आरो फरायसुलिफोरानो गोजौ थाखोआव फरायहैनो हाबाय आरो साख्रिबो मोनहैनो हाबाय होननानै बिथां कबिता रामसियारिया खौरांगिरिनि गेजेरजों मिन्थिहोबावो। आरोबाव फैबावदो दिनै 14 आगस्ट अदेबानि सनिबार दिनैनि सानखालि गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि मासिनि थाखाय लांदां जानानै थानाय मासिखौ सुफुंनो थाखाय टेट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला गोजौ फरायसालियाव सा 191 फोरोंगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ गथायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बाहागो लानो हादोंमोन बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी, लोगोसे बिटिआरनि EM दावबायसा बर', बेजों लोगोसे डक्टर नीलुत सोरगियारि, दिकान्त बरा, बिटिआरनि MCLA सन्जय सोरगियारि, दिलीप बर' बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लादों। मख'नो गोनांदि थांनाय बावैसो सान सिगाङावसो बिटिआर ओनसोलनि गंब्रै जिल्लानि गेजेराव थानाय क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव सा 240 सुबुंफोरनो फोरोंगिरियाव हाबनाय साख्रिलाइ रानखांनायनि उनावनो फिन आरोबाव दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला गोजौ फरायसालियावबो फोरोंगिरिफोरखौ थिसनलाइ बिलाइ गथायनाय हाबाफारिखौ लायो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।